Hello guys, welcome back to my channel. My name is Birku and how guys absolutely fine. So friends, दिनैनि बे भिडिअ आं नोंथांमोननो जे माखासे YouTube नि कम्युनिटि गाइडलाइन्स रुल्सफोर दं बे कम्युनिटि गाइडलाइन्स रुल्सफोरनि सोमोन्दै दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो A to Z फुरा एक्सप्लेन खालामगोन ओके जुदि नोंथाङा दा मोनसे YouTube चेनेल खुलिनो सानदों एबा खुलिनो नै दंबा मोनसे YouTube चेनेल खुलिनो दङब्ला नोंथांमोना बिनि सिगां YouTube नि कम्युनिटि गाइडलाइन्स रुल्सफोरनि सोमोन्दै मिथिग्रोनांगोन जुदि जों YouTube कम्युनिटि गाइडलाइन्स रुल्सफोरनि बागा जों खामानि मावबा जोंखौ YouTubeआ पानिशमेन्ट होयो बेनिखायनो जों YouTube नि कम्युनिटि गाइडलाइन्स रुल्सफोरनि सोमोन्दै मिथिग्रोनांगौ ओके आरो बे कम्युनिटि गाइडलाइन्स रुल्सफोरा मा नोंथांमोननो फारि खोन्थालांसै आङो ओके स' फार्स्टआवहाय जों बे रुल्सफोरखौ जों फल' खालामगोन नङाबा जानाय नङा ओके जों फल' खालामनांगोन बे रुल्सफोरखौहाय नोंथांमोननो फारि खोन्थालांसै आरो आङो बे रुल्सफोरा मा नाम्बार 1 आव दङ डोंट यूज कपिराइट इमेजेस भिडिअ फुटेजेस एन्ड मिउजिक जों गुबुन सासेनि भिडिअखौ कपि खालामनानै जों गावबा गावनि चेनेलावहाय आपल'ड खालामोना नाथाय नोंथांमोना मोनसे बाथ्राखौ कनफिउज जानांगौ जे रस्टार बिथांमोना जेरै मिस्टार इनोस आरो केरि मिनाटिमोना जों मालायनि भिडिअखौ ससे कपि खालामनानै बे रस्टिं बानायनाय भिडिअआवहाय एड खालामनानै आपल'ड खालामो नाथाय बिसोरनि भिडिअआवहाय माने कपिराइट स्ट्राइक एन्ड कपिराइट क्लेम फैया स' नोंथांमोना कनफिउज जानो हागौ बेयावहाय नोंथांमोनखौ बुंनो सानो गुबुन सासेनि जुदि भिडिअखौ कपि खालामथारनो सानोबा नोंथाङा 10 सेकेन्डसिम जों कपि खालामनानै आपल'ड खालामो 10 सेकेन्डसिम जुदि जों कपि खालामोबा बेयावहाय कपिराइट स्ट्राइक कुनु कपिराइट स्ट्राइक आरो कपिराइट क्लेम फैया आरो मिउजिकखौथ' जोङो गुबुन सासेनि मिउजिकखौ कपि खालामनानै गावबा गावनि भिडिअ एडबो खालामनो हाखाया बिदिबा कपिराइट स्ट्राइक फैगोन एबा कपिराइट क्लेम फैगोन जुदि जोंनि चेनेलाव कपिराइट स्ट्राइक आरो कपिराइट क्लेम फैयोबा जोंनि चेनेला टार्मिनेट जानायनि चान्सआव दङ जुदि नोंथाङा बिनि सल्युसना जोङो एनसिएस मिउजिक जेखौ बुङो जोङो नो कपिराइट साउन्ड नन कपिराइट मिउजिकखौ जों इउज खालामनांगोन जायखौनाखि जों बुङो एनसिएस बे एनसिएस संखौहाय जोङो बाहायनो हायो बेयाव खुनु कपिराइट स्ट्राइक एन्ड कपिराइट क्लेम फैया बे मिउजिकखौ इउज खालामोबा आरो नाम्बार 2 आव दङ डोंट यूज आदार टाइटेल डिसक्रिप्शन एन्ड टेक्स्ट जों गुबुन सासेनि भिडिअनिखौ जेरै हमना लादो फर एग्जाम्पल जों टेक्निकेल गुरुजिनि भिडिअनि टाइटेल डिसक्रिप्शन टेक्स्ट बेफोरखौ जों कपि खालामना जोंनि भिडिअआवनो बेखौ पेस्ट खालामबाय होमबा मा फैगोन बिदिबो इउज खालाम मोना बेबायदि जों गुबुन सासेनि टाइटेल डिसक्रिप्शन टेक्स्टफोरखौ जों कपि खालामो गावनि भिडिअआव पेस्ट खालामोबा जोंनि भिडिअआव कपिराइट स्ट्राइक एन्ड कपिराइट क्लेम फैनायनि चान्स थायो आरो नाम्बार 3 आव दङ डोंट वाच योर भिडिअ विथ योर एकाउन्ट जेनाखि बेवहाय बुंदों जेनाखि जों जे जिमेल आइडिजों इउटुब चेनेल दङ बे जिमेल आइडिजों इउटुबाव लगइन जानानै जों गावबा गावनि भिडिअखौ नायनो हाया जुदि नोंथाङा नोंथांनि भिडिअखौ नायनो गोसोथारबा जे जिमेल आइडिजों नोंथांना इउटुब चेनेल दं बे जिमेल आइडिखौ लग आउट खालामनानै गुबुन मोनसे जिमेल आइडिखौ लगइन खालामनानै नोंथांनि इउटुब चेनेलाव लगइन खालामनानैहाय नोंथांनि इउटुब चेनेलनि भिडिअखौ नायनो हागोन अके जुदि नोंथाङा जे जिमेल आइडिजों नोंथांना इउटुब चेनेल बे जिमेल आइडिजों नायोब्ला नोंनि चेनेलाव कपिराइट स्ट्राइक फैनो हागौ एबा कम्युनिटि गाइडलाइन्स स्ट्राइक फैनो हागौ ओके आरो नाम्बार 4 आवहाय दङ डोंट मेक माल्टिपल एडसेन्स एकाउन्ट जों सासे मानसियानो मोननै एडसेन्स एकाउन्ट मोना ओके जों सासे मानसियाव पार पार्सन मोनसेल' एडसेन्स एकाउन्ट मोनो आरो जों एडसेन्स एकाउन्ट बानायनो थाखाय मेक्सिमाम मा जागोन जोंनि एजआ मेक्सिमाम 18 इयार्स अल्ड जानांगोन जों एडसेन्स एकाउन्ट बानायनो थाखाय मेक्सिमाम 18 इयार्स अल्ड बिनि गाहायावबा जानाय नङा जों नाम्बार 5 आव दङ डोंट आपल'ड हैकिं क्रैकिं किलिं सेक्सुअल बेफोरबायदि भिडिअखौ जोंनि चेनेलाव आपल'ड खालामनो मोना जेरै हेकिं खालामनाय बायदिसिना हेकिं खालामनाय मबाइल हेकिं खालामनाय बायदिसिना हेकिं एप्स वेबसाइट हेकिं खालामनाय आरो सेक्सुअल जों रिलेटेड थानाय भिडिअ बेफोरखौ जों आपल'ड खालामनो मोना आरो सोरखौबा मार्डार खालामनाय सोरखौबा रेप खालामनाय बिदिनो आरो सोरखौबा रायनाय बेफोरबायदि भिडिअखौ जों गावबा गाव चेनेलावहाय आपल'ड खालामनो मोना बेफोरबायदि भिडिअखौ आपल'ड खालामोबा जोंनि चेनेलाव कम्युनिटि गाइडलाइन्स स्ट्राइक फैनो हागौ ओके एबा कम्युनिटि गाइडलाइन्स स्ट्राइकखौ होखायोबो बेफोरबायदि भिडिअखौ आपल'ड खालामा ओके ओंखायनो जों साबधान थानो मोजां 6 नाम्बाराव दङ डोंट आपल'ड योर भिडिअ 2 टाइम्स जों गावबा गावनि भिडिअखौ जों खननै आपल'ड खालामनो मोना ओके जुदि नोंथांनि भिडिअखौ खननै 2 टाइम्स जुदि आपल'ड खालामोबा नोंथांनियाव कम्युनिटि गाइडलाइन्स स्ट्राइक फैगोन आगोलहाय 2 टाइम्स आपल'ड खालामनो हायोमोन नाथाय 2019 जोङो 2 टाइम्स गावबा गाव भिडिअखौ 2 टाइम्स भिडिअखौ बेफोरबायदि भिडिअखौ नोंथाङा आगोलहाय भिडिअखौ आपल'ड खालामबाय आरो नेक्स्टआवहाय आपल'ड खालामबाय आरो नेक्स्टआवबो आपल'ड खालामगोन बेफोरबायदिबा मा जागोन कम्युनिटि गाइडलाइन्स स्ट्राइक होगोन जों 2 टाइम्स भिडिअ जों नोंथांनि बे भिडिअखौनो 2 टाइम्स आपल'ड खालामनो मोना ओके आरो 7 नाम्बाराव दङ
don't use your thumbnail don't use other thumbnail जों गुबुन सासेनि thumbnailखौहाय कपि खालामनानै जोंनि भिडिअ'आवहाय एड खालामनो हाया ओके दा बिनि सलुसना मा नोंथाङा गावनो thumbnailखौ बानायनो नाजानांगोन थ' बेयावहाय मा दङ मेरला एप्सफोर दङ thumbnail बानायनो थाखाय जेरै Picsart Pixel Lab बेफोरजों ना गावनो thumbnail बानायनो हागोन भिडिअ'नि थाखाय स' आरो लास्ट नाम्बाराव दङ लास्टआवहाय दङ don't make multiple channel with one mobile number जों मोनसे मबाइल नाम्बारजोंनो मोननै इउटुब चेनेल खुलिनो हाया जेनाखि जों जे समावहाय जोङो चेनेलखौ भेरिफाइ खालामा होमबा बे भेरिफाइ खालामनाय समावहाय जोङो मोनसे मबाइल नाम्बार होफाना होमबा भेरिफाइ खालामनो थाखाय बे सिगाङावहाय जुदि नोंहा बे मोनसे मबाइल नाम्बारजोंनो मोनसे इउटुब चेनेलखौ भेरिफाइ खालामखाबाय आरो नेक्स्टआवहाय जुदि नोंहा बे मबाइल नाम्बारखौनो भेरिफाइ खालामनो बेफोरबायदि डाबल मोनसे मबाइल नाम्बारखौ डाबल मोननै इउटुब चेनेलाव मोनसे मबाइल नाम्बारखौ मोननै इउटुब चेनेलाव एड खालामनो हाया ओके स' फ्रेन्ड्स आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै इउटुबनि जे कमिउनिटि गाइडलाइन्स बे कमिउनिटि गाइडलाइन्स रुल्सफोरखौ मिथिबाय जानांगौ जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामदो शेयार खालामदो आरो जुदि चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो साइडआव थानाय बेल आइकनखौ प्रेस खालामदो जेब्ला आं गोदान भिडिअ आपल'ड खालामो बिनि नटिफिकेसनखौ मोननो थाखाय स' फ्रेन्ड्स दिनैनि थाखाय एसेनोसै बाय